खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि खस्थ' मोनगोन, जेंनाजों भुगिनांगोन, साना गाज्रियै बारलांगोन। बृष राशि सुथुर बांगोन, जेरावखि लामा हान्थिया मानो सांग्रां जाना सोलिनांगोन, साना गाहाम नङा। मिथुन राशि गोसो थोनायनि बान्दोआ गोरा जागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गेदेमा सुबुंफोरनि बोर सारस्रिनाय मोनगोन। कर्कट राशि गोसोनि अहंकारा बांगोन, गावनि गोरोन्थियावनो उनदाहा खालामनांगोन, खहा गोनां सान। सिंह राशि धोरोम फुजिनाया गोमालांगोन, गोसोआव गिनाय साफिगोन, खैफोदाव गोग्लैनो हागौ। कन्या राशि बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ, साननायफोरा जाफुंनाय नङा, जिंगासिनांगोन। तुला राशि देरहासार जागोन, सुथुरखौ फेजेननो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन। वृश्चिक राशि गोसोनि गिनाया बारासिन जागोन, गोमाजानो गिनाया गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन, साना उसुखुथुयै बारलांगोन। धनु राशि गोजाम लोगोखौ लोगो मोनफिनगोन, गोबां खोथा बाथ्रा रायज्लायनो खाबु मोनगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मकर राशि निन्दा होजागोन, गाज्रि सुबुंनि नोजोरनिफ्राय बारग'नो गोब्राब जागोन, गाज्रि सान। कुम्भ राशि जै जागोन, समाजनि मोजां हाबा मावनायनि बयजोंबो अनसायजागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मीन राशि रांखान्थि बिथिङाव जौगागोन, फालांगि खालामोब्ला मुलाम्फा खालामनो हागोन, आय गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।